लोगोफोर नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानजौफुनि जथाय खौरां लाबोदों। बाहाय नुनो मोनगोन नोंथांमोनहा मोनथाम मोनब्रैसो गोनां खौरां। कर'ना भाइरासनि आपडेट हिसाबै नोंथांमोना नुगोन वर्ल्डआव गासै वर्ल्ड मिटार्सनिफ्राय लानाय बादिब्ला नोंथांमोना नुनो मोनदों 17,80,909 सा जाबाय होनदों गासै केस। थैनाया जाहैबाय 1,08,852 सा। दा बिनिफ्राय जोंनि भारतनि बागै नोंथांमोना मिथिनो लुबैदों जानो हागौ। भारतनि बागै बाहाय नुनो मोनगोन वर्ल्ड वाइड हिसाबै 8,352 सा कनफार्म। बेनिफ्राय थैनाया जाहैबाय 273 सा थैनाय। आरो नोंथांमोना मिथिनो लुबैगोन आसामनि बागै। आसामनि बेलायाव बर्तमान कनफार्म केसा 28, बेनिनो सासे थैबाय, अर्थात सासे थैनायजों 28 + 1 29 मोन थैनाय हिसाबै बेखौ लायाखिसै। दा कनफार्म हिसाबै 28आ दंगासिनो दङ। दा बेनिफ्राय नैथियाव नुनो मोनगोन भारतआ मुलुगनि हादोरफोरनो मुलि दैथायनो थियारि जाबाय। दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोना होफैदों। बाहाय नुनो मोनदों इन्डियान डिफेन्स निउस चेनेलनिफ्राय मोनसे बाहाय दिन्थिदों बिथांमोनहा इन्डिया टु सेन्ड 1.4 crore हाइड्र'क्ल'र'क्विन मुलि जायखौ जोंनि भारतआ दिहुनो। दा बेनि सायाव मुलुगनां हादोरफोरा डिमान्ड खालामबाय थादोंमोन। दा बेनिनो 13टा हादोरफोरखौ हादोरफोरनो दैथायहरनो थाखाय जोंनि भारतआ थियारि जाबाय होनना बुंदों। दा बे जोबोद मोजांनि खोथा। आरो जोंनि भारतआ बेयाव मुलुगनि खैफोदनि समाव गसंथानो हानाया जोबोद मोजां। साबायखर भारत सोरखारनिसिम आरो आसा खालामो बे थांखिया जाफुंगोन। दा बिनिफ्राय थामथियाव नुनो मोनगोन बाहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां सारनि फेसनिफ्राय लानाय जादों। नोंथांमोना अदेबानि नुखाबाय जानो हागौ। दा बाहाय मा दङ नोंथांमोना नुनो मोनगोन लिरदों बाहाय पेशेन्ट अफ केन्सार, हार्ट सार्जारि, किडनि ट्रेन्सप्लान्ट, बेनिफ्राय स्टाक आउटसाइड बेफोरनि बेरामनि थाखाय जायफोर दासिम फाहामसालियाव दंगासिनो दङ बिथांमोननि थाखाय लकडाउन समाव मोनसे हेल्पलाइन नाम्बार होदों सरकारा। बे हेल्पलाइनाव नोंथांमोनहा नायना लानो हानाय जागोन। हेल्पलाइना बेनो, स्क्रिनशट खालामनानै ला आरो नङाबा बिथांनि फेसबुक पेजाव थांनानैबो नायना लानो हानाय जागोन। दा बेनिफ्राय बिथाङा मा होनदों एसेब्लाबो मदद होनायनि बिथांमोना खोथा होदों। गभर्नमेन्ट अफ आसाम सेल प्रभाइड फाइनान्सियेल एसिस्टेन्स टु साच पेशेन्ट्स आफ्टार ड्यु भेरिफिकेसन खालामखांनायनि उनाव बिथांमोनहा बैफोरबादि बेमारिफोरनि सायाव अनसुंथाइ होनो नागिरदों। बेनि थाखायनो नोंथांमोनहा बेखौ नायना लाब्लानो जाबाय। जायफोरहा गेदेर बेबायदि गोब्राब थासारियाव दङ बिथांमोननि थाखाय बियो गाहाम आरो मिथिना लानो गोनां जानानै दङ। आरो जायफोरा जागोन बिथांमोननिबो गोनांथि जानानै दङ। दा बेखिनिमोन। बेनिफ्राय लास्टआव नोंथांमोननि सिगाङाव कमेन्टनि सोमोन्दै फंनैसो बुंनो नागिरदों। साननै सिगाङाव भिडिअबो गैया, कमेन्ट्सनि रिप्लाइबो गैया। बेनो जाहैबाय थांनाय साननै सिगाङाव जोंनाव बांद्राय बारहुंखा बारनायनि थाखाय कारेन्टनि प्रब्लेम जादोंमोन। बेनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव नुजानो हायाखैमोन। जायखिजाया मानो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला, गोदान नटिफिकेसन मोनगोन। आरो नोंथाङा चेनेलाव नायबाय थानायनि थाखाय साबायखर बावबाय। एसेनोसै, गोजोन्थों।